गोजान फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि फेसबुक आरो इउटुब चेनेलखौ हरबाय दायो मोननैसो जबनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों फार्स्टआवनो LCB कलेजनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों बेयाव मोनब्रै पस्ट ओंखारदों बियो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय नोंथांमोना इन्टारेस्टेड बा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन LCB कलेज बियो मालिगावआव दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लासित चन्द्र भाराली कलेज LCB बेयाव खैथा दङ मोनब्रै पस्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बियो माने 2 तारिखआव एडभार्टाइज ओंखारदों आरो 12 तारिखआव लास्ट डेट जागोन बिनि दायो जोंहा पस्टआ जाबाय लाइब्रेरि एसिस्टेन्ट ग्रेड 3 बेयाव मोनसे पस्ट दङ बेयाव एलिजिबल ग्रेजुवेट जानांगोन आरो 6 मान्थ कम्पिउटार थानांगोन आरो जुनियर एसिस्टेन्टआवबो सेम ग्रेजुवेट जानांगोन आरो 6 मान्थनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन बेयावबो मोनसेल' पस्ट दङ ग्रेड 4 आव जोंहा मोनसेल' पस्ट दङ ग्रेड 4 आव OBC नि थाखाय रिजार्भ बियो क्लास 8 पास जानायबानो जागोन लाइब्रेरि बेरियारावबो मोनसेल' पस्ट दङ बेयाव ST हिल्सनि थाखाय रिजार्भ बियो दायो लाइब्रेरि बेरियार ग्रेड 4 बेयावबो ST हिल्सनि थाखाय रिजार्भ बियो बेयावबो क्लास 8 पास जानायबानो जागोन ओमफ्राय मा होनदों 40 इयार्सनि सिंनि जानांगोन आरो माना एप्लाइ खालामनो हागोन माबोरै एप्लाइ खालामनो होनोबा जोङो गिबियावनो मा खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्मखौ जों दिहुनना लानानै बेखौ जोङो फिलआप खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्माव जोङो बाय'डाटाखौ होफानांगोन पासपर्ट साइज फट' होफानांगोन आरो सेल्फ एटेस्टेड थानांगोन आरो जों मा खालामनांगोन बेंकआव थांनानै जोङो 500 ग्रेड 3 नि थाखाय 500 आरो ग्रेड 4 नि थाखाय 300 मा खालामनांगोन ड्राफ्ट दाननांगोन ड्राफ्ट दाननानै जोङो बेखौ मा कलेजाव जमा होनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ जमा होनांगोन अब्लानो एप्लाइ खालामनाय जागोन दायो आर्या बिद्यानपीठ कलेज बेयावबो जोंहा मा मोनथाम पस्ट ओंखारदों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बियो तुरुननगराव दङ गुवाहाटी तुरुननगराव दङ बेनि थाखायबो मोनथाम पस्ट ओंखारदों जोंहा नायलांदो नोंथांमोना मा नायदो आर्या बिद्यानपीठ कलेजाव माने ओंखारदों लाइब्रेरि एसिस्टेन्ट आरो लेबरेटरि बेरियारनि थाखाय ओंखारदों गासै बियो मा 15 दिन बियो फेब्रुवारिनि 14 तारिखआव लास्ट डेट जागोन फेब्रुवारिनि 14 तारिखआव लास्ट डेट लाइब्रेरि एसिस्टेन्ट फार्स्ट पस्टआ जाहैबाय बेनिफ्राय एलिजिबल जानांगोन ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया स्ट्रिमाव आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया स्ट्रिमाव आरो मा मिनिमाम 3 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन आरो मा जानांगोन MS वार्ड एन्ड सिम्पल एक्सेल MS वार्डआव मा इंलिश आरो एसामिस टाइपिं खालामनो रोंनाय जानांगोन होमबाना मा जागोन एलिजिबल जागोन दायो सेकेन्ड पस्टआ जाबाय लेबरेटरि बेरियाराव जोंहा मोननै पस्ट दङ मोननै पस्टआव जाबाय मोनसेया AC नि थाखाय रिजार्भ आरो मोनसेया जाबाय आनरिजार्भ क्लास 8 पास जानायबानो जागोन बेवहाय कैंडिडेट मास्ट हैव परमानेंट रेसिडेंसी सर्टिफिकेट PRC थानाय जानांगोन आरो मा प्रोफिशिएंसी इन लोकेल लैंग्वेज रोंनाय जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव माबोरै एप्लाइ खालामनो होनोबा जों बेवहायबो स्टेन्डार्ड फर्मखौ डाउनलड खालामनानै लानांगोन पार्ट 9 खौ बिनिफ्राय जोङो मा खालामनांगोन 500 ड्राफ्ट दाननांगोन ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा 500 ड्राफ्ट दाननांगोन बेवहाय जोंहा लास्ट डेटआ जाहैगोन 14 फेब्रुवारि जाहैगोन बियो आर्या बिद्यानपीठ कलेजना बेनिफ्राय जोंहा APA आसाम प्रोफेशनल एकाडेमी बियो उलुबारि बर्डार सार्भिसाव दङ बियो गोबां जायगायावनो ब्रान्च दं फिसा ब्रान्च दं बेना बेनिफ्राय नैबे जाहैबाय हेड अफिस बेवहायबो 9टा पस्ट ओंखारनानै दं नोंथांमोना नायलांदो आसाम प्रोफेशनल एकाडेमी उलुबारि बर्डार सार्भिस गुवाहाटी बेयाव गासै मा 9टा पस्ट ओंखारनानै दङ बे जाबाय प्रजेक्ट कोअर्डिनेटर काम MI एक्जिक्यूटिव आरो साइट प्रोजेक्ट मैनेजर एंड ड्रोन मास्टर ट्रेनर काम प्रोजेक्ट कोअर्डिनेटर पोस्ट बेखिनि पस्टआ ओंखारनानै दङ लास्ट डेटआ जाबाय गाबोननो 5 तारिख बा गाबोननो ओंखारगोन गाबोन समबारावनो लास्ट डेट बेनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं खोन्थागोन प्रजेक्ट कोअर्डिनेटर काम MI एक्जिक्यूटिवआव जोंहा मोनब्रै पस्ट दङ बियो फेमेलनि थाखाय सेलारिया 23 प्लास जाहैगोन आरो रिक्वायर्डआ इन्जिनियारिं ग्रेजुवेट जानांगोन आरो MBA बाबो जागोन आरो एक्सपिरियेन्सआव नायोबा जोंहा फ्रेसार आरो बड मोननैबो आरो बेनि जब लकेसना जागोन गुवाहाटी अनलि गुवाहाटी जागोन बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव दङ साइट प्रजेक्ट मेनेजाराव मोनथाम पस्ट दङ बियो मेलनि थाखायल' बेयाव मा जागोन इन्जिनियारिं ग्रेजुवेट आरो MBA बा मास्टार डिग्रिबानो जागोन बेयाव मा गोबां डिस्ट्रिक्टआव थांनो गोनां जागोन बियो आसाम आरो अरुणाचल प्रदेश दहायनो बुंखादोंमोन गोबां जायगायावनो ब्रान्च दं होननानै जेरैबायदि गुवाहाटी जागिरद मरिगाव माजुलि लखिमपुर गहपुर बिश्वनाथ सारियाली बालिपारा राङापारा टंला रङिया बरमा बरपेटा रड शिलं
अरुणाचल प्रदेश आरो रिसेन्टलि फालुपुङाव मोनसे ब्रान्स गायसनदों बावैसो गायसनदों बेखौ गोबाव जायाखै। नम्बर 3 पस्ट हिसाबै दङ ड्रन मास्टार ट्रेनार काम प्रजेक्ट कोअर्डिनेटर बेवहाय मोननै पस्ट दङ मेल आरो फिमेल एप्लाइ खालामनो हागोन सेलारि 25 प्लास जाहैगोन रिक्वायर्डआ जाहैबाय इन्जिनियारिं ग्रेजुएट विथ एक्सीलेंट प्रेक्टिस एंड हैंड होल्डिंग रोबोटिक एंड ड्रोन टेक्नोलॉजी नॉलेज एक्सपीरियंस नायग्रा फ्रेशर एंड एक्सपीरियंस बोथ कैन एप्लाइ मा जानांगोन फ्रेशराबो एप्लाइ खालामनांगोन आरो एक्सपीरियंस थानायफ्रा मोजांसिन जाहैगोन बेनिखायनो नोंथांमोना गोसोबा एप्लाइ खालामनांगोन माब्रै एप्लाइ खालामनो होनोबा नोंथांमोना फार्स्टआवनो इन्टारेस्टेड एलिजिबल कैंडिडेट टू द सेंड देयर रेजुमखौ नैबे मेलाव सेन्ड खालामनांगोन नङाबा वाट्सएपआव नोंथांमोना हरनांगोन लास्ट डेटआ जाहैबाय 5 फेब्रुवारियाव जाहैगोन नोंथांमोना मा पस्टआव एप्लाइ खालामगोन बेखौबो लिरनानै हरखा इयाव कैंडिडेट नीड टू मेंशन द पोजीशन नेम इन द देयर साबजेक्टआव मेलनि साबजेक्टआव लिरनानै हरनांगोन बेखौ आरो वाट्सएप नाम्बार होखादों बेयाव वाट्सएपआव सेन्ड खालामबानो जाबाय दिनैनि थाखाय बेखिनियानो उननि भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे लोगो मोनफिनबावगोन बेखौ आसा खालामबाय गोजोन्थों।